नैबे जाबाय बर'नि खेथि मावनाय। बिसोरो बे सबाय बिमाखौ दिनैसिम आबाद मावनानै जोबोद बुरजा रां खामायनो हानाय जाबाय। बेयो जाबाय गोलावा 2 फुट बा 1.5 फुट बिसिम थाङो। बेखौ बिसोरो दिनैसिम फानै फानै जोबोद बुरजा रां मोननाय जाबाय। गारि मथर लानो हादों, जोबोर गोजोनथाव बाथ्रा। आरो बिसोरो साइडआव मावबावदों भिन्दि। बे जाबाय सबाय बिमा। गुबुन गुबुन बुङो, सोरबा लेस्रा होनना बुङो, सोरबा सबाय बिमा बुङो। नैबे भिन्दि। भिन्दिखौ बिसोरो फैगौ सप्तानिफ्राय खानाय जासिगोन। बेखौ बिसोरो 5 बिगा खेथि मावनाय जादों। साननैजों सानथामजों खागासे खायो। बेयावहाय बिसोरो 4 कुइन्टेल 5 कुइन्टेल बरनो। नैबे जाबाय बेनि आबादारि खामानि मावग्राया। नैबे बिनि मुङानो जाबाय रितुराज बसुमतारी, गामि नारेंगुरि। दिनैसिम बियो आबाद मावबोनाया 3 बोसोर जाबोबाय। बेयावहाय बियो ट्रेक्टर गंसे, गारि पेसेन्जार गंसे, गावनि थाखाय पार्सनेल बाइक गंसेखौ लानो हाबाय बे खेथि मावनानै। जोबोर गोजोनथाव बाथ्रा। फिथाइया गोलावैनो जादों। दिनै दिन फानो बिसोरो। बेफारिफ्रानो लांफैयो, गावसोर फानहैनो हाथाय बाजाराव दरखार गैया। केजि बेसेबां खरै फानो? 40 थाखा। जेनेबा नोंसोरो बेखौ खागासेयाव खै कुइन्टेल खानो हायो? 5 कुइन्टेलसो खानो हायो आरो ना। गोजोनथाव। बिसिनि खामानि मावनाय जायगाया गासै 11 बिगा। भिन्दियाव दङ 6 बिगा, सबाय बिमायाव दङ 5 बिगा। बिसिनिखौ नायनो हागोन, फारि फारि आं देखायगासिनो। बे जाबाय सबाय बिमा। मा सिस्टेम गायो नायनो हागोन। गिलु बालु गोजान। जोबोर फिथाइ, खाबाबो खाख'नो हायि। रायजोफ्रा जानाय लोंनायाव जेबो खस्थ' जानाय नङा। दा दैज्लां बोथोर, जांख्रा जुंख्रा जानायफ्राव बेफोरखौनो भाजि बायदिसिना संनानै होनो हागोन। बिथांमोना रायजोफोरनि थाखाय जोबोद सहाय खालायो। मुलि होआ बिसोरो, बिना मुलियाव बाहायनाय जायो।